साफ्रोमखौबो दिनैनो नैबे निउस चेनेलनि गेजेरजों साबायखर बावहोग्रोबाय। नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनिसिमबो गिबियावनो गाहाम हामलायथिनायखौ बावग्रोबाय जे दिनै नैबे जोंनि कारिगावआव थानाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि हेड अफिस एबा गाहाय मावख' बेवहाय जे जों मोनसे ट्रेडिशनेल गेट गायसंनो हाबाफारि लादों। बे गायसंनाय हाबाफारिखौ जों जागायबाय, एसे सिगाङावनो मावफुंबाय। दा बेखौ मावफुंनो थाखाय जों गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थानाय जादोंमोन जे जों रां एसे अनसुंथाइबो मोनदोंमोन मानगोनां जोंनि सिडली हालामनि सासे गोगोम फालांगियारि राजु बसुमतारी बिथांनिफ्राय। आरो बे रांजोंनो जोङो सिगाङावनो एसे जागायनोसै होननानै नाजादोंमोनब्लाबो खिन्थु नाजानो हायाखै। नाजायै नाजायै फैयै फैयै नै दिनैनि दिनाव बे गोथार हाबाफारिया जाफुंनाय जाबाय। आरो बे गेटखौ जों गोबाव सम सानलायदों, सावरायलायदों। आरो बिनि जि डिजाइन, बिनि महर, जों बुंबाय थादोंमोन जे जि गेटखौ नायोब्ला जोंनि बर'नि माखासे आसारखान्थि आखल आखु बा जोंनि धोरोमारि सिबिनायनि बिथिंखौ एसेब्लाबो बेरखांहोनो हायो, बे रोखोम मोनसे ट्रेडिशनेल गेट जोंनो नांगौ होननानै जोंनि गेजेराव PMB, जायखौ जों पलिसि मेकिं बडि दं जोंहा, हाइ लेभेल मोनसे कमिटि, बे कमिटिनि गेजेराव जों सावरायबाय थानाय जादोंमोन। बे सावरायनायनि फिथाइ हिसाबै जोङो मानगोनां दा लोगोआव दंफायो बिथांखौ जों लोगो मोनबाय। बिथांनि नाजानाय आरो बिथांनि जि डिजाइन होनाय, बे डिजाइनखौ जोङो कमिटियाव एप्रुभ खालामनानै लाबाय। आरो बे डिजाइनखौनो जोङो दिनै आबुं महरै मावफुंनो होननानै दिनै जों हाबाफारिखौ जागायजेनबाय। खोब गोजोनथाव बाथ्रा, बिथाङा जों जि लुबैनाय बायदि डिजाइन गेटनि माने ट्रेडिशनेल गेटनि जि डिजाइन जानांगौ, बे डिजाइनखौ बिथाङा खस्थ' खालामनानै जोंनि आखायाव गथायनो हादों। आरो बे गथायनायखौनो जोङो सेन्ट्रेल लेभेलाव एप्रुभ खालामनानै PMB टु सेन्ट्रेल कमिटि जयै एप्रुभ खालामलायनानै जों बेखौ दिनै मावफुंबाय। आरो बियो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव। आरो जों सानदों खोब खम समनि गेजेरावनो जों बेखौ लुफुंनो हागोन, बे मिजिंआ जोंहा दङ।